नै दाउ गारियाबो लड जाबाय। नै होग्राफ्रा बिसिनथार लड जागासिनो दं। दिरुं हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आंनि इउटुब चेनेलाव गोदान भिडिअजों लोगोसे। थ' आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं। ओमफ्राय नोंथांमोना नायगासिनो दं गेवथां इउटुब चेनेल। थ' दिनैनि भिडिअआ ओरैबायदि मैयाहाय आरोखि, दिनैनि नङा। मैया मेला जादोंमोन नालाय, जोंहा बेटारि गारि दङ। बेटारि गारिजों गामिनि दखान हैग्रा बा सोरखि खेला हैग्रा बिसोरखौ आयंमोन, मादैमोन, बाजैमोन बिसोर दखान हैलाबायो नालाय। थ' आं बेखौ बेटारि गारिजों इ रिक्साजों आरोखि पिलपिलि होनो थम थम होनो, जायखिजाया जेखियानो जाया माने बेटारि गारि बेजों आङो एसे रोगालांदोंमोन मेलायाव। ओमफ्राय मेलानि एसे नुथायखौ आं खेबदों आरोखि, मोनानि क्लियार जायाखै। थ' आं बेखौनो नोंथांमोननो दा दिन्थिनो नागिरदों। थ' नोंथांमोना नायलांबानो जाबाय। आसा खालामो नोंथांमोना नायगोन होननानै। थ' लेट्स गो। लड जागासिनो दं। दिरुङा सानफा दोंफा दोंसे बिदि गालांबाय थायो मानसिफ्रा। टेबिलफ्राथ' सियारफ्राथ' दंहैजोबखायोना। नै दाउ गारियाबो लड जाबाय। नै होग्राफ्रा बिसिनथार नैबे साबसिन बिदिनो फुरा लड आंना। नै तामामखि जागासिनो दं। एकदम सिङावथ' गाखोबनानै देखायनोसै। खेलानि खेला बर'फोरजों जायगाया बर'फोरनि नङा बेयाव, अब्लाबो गोजान गोजाननि बर'फ्रा फैनानै, जोंनि बर'फ्रा फैनानै खेला दुला होयो। जोबोद मोजां जादों आरो। बर' गैयाबानो खेलायानो जानाय नङा। चरक चला मेला है, ये सब लोटारी खेल है। सभी लोग हमारा बोडो आदमी है यहाँ पर। सभी लोग मतलब यहाँ पे ये जगह जो है और यहाँ पे बोडो जाती है। इस तरफ भी है। यहाँ पे मतलब असली जगह तो बोडो का है ही नहीं, लेकिन बोडो लोगों ने टेंडर लिया है, इसलिए मतलब जो भी खेल कूद का सामान है वो सब बोडो लोगों ने लिया है। तो इसको मैं अभी तो ऐसे ही वीडियो किया, अभी आदमी नहीं है। मतलब बहुत बड़ा एरिया है। सब मेला की दुकान है, क्रिकेट गेम जो भी है सब कुछ है वहाँ पे। सभी लोग बोडो आते हैं। इस तरफ भी देखिए, इस तरफ भी, उस तरफ भी बोडो लोग हैं। पहले लाइट नहीं था इसलिए मैंने वीडियो नहीं किया था। मतलब यहाँ पे ना दूसरे लोगों का जगह है, लेकिन यहाँ पे बोडो लोगों ने जगह लिया है, टेंडर लिया है, इसलिए सब लोग बोडो लोग यहाँ पे आके आराम से बिंदास से खेल रहा है। मतलब खुद इज्जत से, मतलब वहाँ पे सब कुछ खेल है, कभी मुर्गी वगैरह की भी है। इस तरफ भी है, बहुत सारा है। उस तरफ भी नहीं जा सकता हूँ मैं, थोड़ा सा दिखा दिया।
jadi aduh rasa kok ya kir-kir होननानै फैबाय नै मेलायाव राज मेलायाव फैसा सानदों दा मानसिफ्रा kir-kir होननानै फैबायलै नै फैसा हिसाब खालामदों आरो दा राज मेलायाव दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार खालामना होनो दाबाव साबस्क्राइबबो खालामना हो चेनेलखौ जाहाथे आंनि चेनेला एसे ग्र' जायो एसे नोंथांमोननि सापर्ट मोनबासो आं गोदान भिडिअ लाबोनो नाजागोन मोजां भिडिअ मोजां कन्टेन्ट लाबोनो नाजागोन थ' अब्ला माथो खालामबावनो दिनै